खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दायो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थागोन आरो जाय बिथांमोननाव हारमोनियाम दङ बिथांमोना माने सोलोंनो सेस्था खालामगासिनो दङ किन्तु हायाखै एकदमबारे सेस्था खालामबाबो गोसोआव थायाखै आरो माने बियो लास्ट स्टेज हायिनि आरोना हायिनि लास्ट स्टेज उपाय गैथाराब्ला मोनसे जेनेबा आङो दा नैयाव सात्रखौ फोरोङो जेनेबा आं उपाय गैथाराब्ला माने सात्रआ जुदि हाथाराब्ला दामनो हारमोनियाम अब्ला मा बेबस्था लायो आङो नोंथांमोनखौ खोन्थानो नागिरदों आरो बे बेबस्थाखौ नोंथांमोनाबो फल' खालामब्लानो जाबाय न'आव अके दायो आं नै बेखौ आं नोंथांमोननो सिगाङाव खोन्थाखाबाय दायो नै बिदिनो स्केलखौ लानानै नै सि शार्प नै नुदों नोंसोरो सि शार्पआव मारै सा रे गा मा गेजेराव लिरनानै होदों बेनिफ्राय नै सि दोङो सि स्केलाव मारै सा रे गा मा बादानि सा जायो बेखौ आं बोरै लिरनानै होदों बेनिफ्राय आरो नै बेयाव दङ डि स्केलाव आङो बोरै लिरनानै होदों सा रे गा मा पादानि सा बेनिफ्राय डि शार्प दङ नै डि शार्पआ बोरै दङ बेनिफ्राय इ आरो लास्टआव एफ इ आरो एफ बिदि माने उपाय गैयाबा लास्ट अपसन आरो बिदि नायै नायै सोलोंग्राया लासै लासै सोलोंगोन आरो अब्लानिया स' आसा खालामो नोंथाङाबो जुदि हाथाराखैब्ला बा हारमोनियाम दामनो खस्थ' मोन्दोंब्ला बिदि लिरनानै लाब्लानो जाबाय आङो बे फट'खौ आङो फेसबुकआव आपल'ड होगोन नोंथांमोना बेयाव मोजाङै नायनानै लिरना लाब्लानो जाबाय आरो अके आरो आङो नोंनाव जुदि हारमोनियाम गैयाब्ला नोङो बोरै सोलोंगोन बिनि आं मोनसे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ साननैसो उनाव लाबोगासिनो दङ नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय अके भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज फल' खालामला आंनि पेजखौ बेनिफ्राय इउटुबाव नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो अके आरो लोगोसे शेयार खालामनो दाबाव नोंथांमोननि मोनसे शेयार मोनसे कमेन्ट मोनसे लाइकजों आंहा माने बोलो मोनो आरो भिडिअ बानायनो स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों थेंक इउ